Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंहा मोजां गैया दे देहाया दासिमबो मोजां जायाखै आरोना लोगोफोर। बिराद गोबावसै आङो लोमजानाया। मास मोनसेयानो जाबाय होननानै हमनानै लाफ्रामदो आरोना। ओमफ्राय आङो बिनि थाखायनो भिडिअफोरखौनो लानानै फैनो गोसो जायाखै आरोना। ओमफ्राय आङो दिनै सानबाय मा फुलिखौनो एसे देखायना होनोसै होननानै आरोना कक'आ चक्लेटनि फुलिखौ। ओमफ्राय जोंहा न' गोदान बानायबाय थादों बेखौबो एसे देखायना होनोसै होननानैनो आङो ब्लग लाना फैबाय आरोना। ओमफ्राय गोबां मानसिफोरा आंखौ बुंहरगासिनो मानो भिडिअ लाना फैयाखै होननानै डाइरेक्ट फन खालामदों आरोना। फन खालामनानै सोंहरगासिनो। ओमफ्राय आं लोमजादों नालाय ओंखायनो लाना फैनो हायाखैमोन। दायो नोंथांमोना कक'आ चक्लेटनि फुलिखौ नायनानै लादो। दाथ' बोथोराबो थांहांसैना ओंखायनो एसे अभाराव होनाय जाबाय आरोना। जायनो लांफैयो अफाराव मोनगोन आरोना लोगोफोर। नभेम्बरसिमल' गायजाखासिगोन नालाय ओंखायनो थाबैनो लांफैदो। नै दा अक्ट'बर नभेम्बर लांफैदो आरोना। नै फुलियाथ' मोजाङैनो दोङो लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांदो। नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो। गोबावजोंबाबो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनो हालायबाय आरोना लोगोफोर। दे आं बिदिब्ला नोंथांमोननो देखायना होनोसै दे। नै नायनानै लादो लोगोफोर। फुलिया बेनो मोजांथार दोङो दासान्दि लांफैदो। नै अफाराव दोङो दै लोगोफोर। नोंथांमोना जेसेनो थाब फैनानै लांफैनो हायो अफाराव मोनलांगोन आरोना। बोथोरा थांहां जानायखाय एसे अफाराव होनाय जाबाय आरोना लोगोफोर। अफाराव मोननायावनो लांफैखा नङाबा नेक्स्ट बोसोराव एसे दामा बारायहैनो हानाय आरोना। ओंखायनो लांफैखा। बेसेबां फुलि नांगौ लाखबाबो मोननो जोंनाव। नायनानै लादो। नै आरो ओरैहाय फिसाजो आंना लादु जागासिनो सेस। नै आं ओरै भिडिअस लाबाय थादोंमोन। जोंना हासबेन्डआ माने बैयाव दै मेचिन सालायनो नागिरदोंमोन आरोना न' गोदानाव सारनो थाखाय। ओमफ्राय दैयानो सारफाव जाजोब्बाय माथो बुंबावनो आरो। लाल चन्दनबो दोङो दे जोंहानाव। गायनानै लाबानो जाबाय। 10 बोसोराव बेसेबां मोनो नोंथांमोनाथ' मोनथिखायो जानो हागौ। 10 बोसोरसिम फेदेरनो हादोबाला। दावा खान्थाल दङ, थाइजौ दोङो, मा नांगौ मोनगोन आरो जोंहानाव। ओमफ्राय आङो नै बेफोरनि दामखौ बांद्राय मोनथिया आरो। नै बेयो जलफाय होनदोंदां जलफाय। ओमफ्राय मा बेयावनो थाथ' र'। नै ओरै गोरलै खिलिबोगासिनो आरोना लोगोफोर। नै बेबायदि थमेयो आरोना सिङाव बेयाव बेगरा सोबाय। ओमफ्राय नै दा इदि थमेगासिनो आरोना गोसोमनो। ओमफ्राय बेखौ दाउआ नायनो हाया दै, दाउआ खेबस'लाबायो। ओमफ्राय नै बियो बारस्राबाय नालाय ओंखायनो दा नै बे गुदियाव बेबायदि जानानै थाबाय आरोना लोगोफोर। नै ओरैबो आं एसे गोजाननिफ्राय देखायना होनि। नै ओरैबो गोरलै थमेबोगासिनो। नै बे बैसो रानाय बिफांनि बेगरखौनो मोननो बिराद थान नालाय ओंखायनो नै प्लास्टिकआवबो हाखौनो पुरायै सोनानै दोनजोबनो हायासै। ओंखायनो आद्रा जानानै थाबाय आरोना लोगोफोर। बेगरखौ जोलै बेगरखौ एभेलेबेल मोनबाथ' टेनसन गैलामोन। गोसोबादि प्लास्टिकआवबो हाखौ सोना दोननो हाबायमोन। सोना दोननाय आन्थायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा। प्लास्टिकआव हाखौ सोनानै दोननांगोन र' लासैनो खामला होनानै। बे जोलै बेगर मोननायानो बहुद थान नालाय।
नै ओरैबो गोसोम गोसोम नै थमेगासिनो नै बियो थिया जासिगोन आरोना दा बेलासिफोरनो जानो हानाय बियो नै नायनानै लादो ओरैबायदि मोजां समायना समायना ओंखारगासिनो नायलाय आङो देखायखांबाय जोंहानि कक'आ चक्लेट फुलिखौ आङो स्क्रिनाव नाम्बार होना होगोन दे लोगोफोर बेयो गाहायाव ओमफ्राय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय अफार होनायावनो लांफैखा आरोना लोगोफोर गोबां मानसिफोरा अफार होदोंना होआखै होननानैबो सोंहरदों नालाय होदों मानो होआ जानो लांफैबानो जाबाय नै देखायना होबावखाबाय आङो ओमफ्राय जोंहानि न' गोदानखौ एसे देखायना होनोसै आरोना लोगोफोर फिसाजोआबो जोंना आं बिदि प्लास्टिकनि लादु होआमोन आरोना ओमफ्राय नै मिस्ट्रिया होबाय नालाय ओमफ्राय जागासिनो दं ओइनै जोंना खामानि मावग्राया भिडिअ चा लोमजादोंमोन बेबो दासो एसे मथि जाफिनबाय आंना फिसाजोआ ओमफ्राय बिमाया हामख्रं लांजोब्बाय लोगोफोर जोंहानि न' गोदाना नायनानै लादो ओमफ्राय आंना हासबेन्डआ दै सारगासिनो आरोना नैबे जाबाय बिहाव बिखुनजोनि रुम जाहैगोन आरोना आंनि बिहाव बिखुनजोनि रुम बियो नै ओमफ्राय र' दैखौ दासारथ' आङो नुवाखै नोङो नै नैबे जाबाय आलासि जिरायग्रा रुम ओमफ्राय आंना नै ओरैहाय बोराया दै सारगासिनो आरोना बे जाबाय जोंनि रुम आरोना ओमफ्राय नै दैयाव लामा दोनखाबाय ओरैहाय देनां फिसाजोनि रुम बानायगोन नालाय ओमफ्राय बे लामाथिंनो थांलाय फैलाय जोंना फिसाजोआ लेखा फरायनांगौ ना ओमफ्राय जोंहाबो डिउटि होनांगौ ना बेनिखायनो बे लामा दोनखाबाय आरोना जोङो फिउचारनि थाखाय नै जोंहानि न' लुनायखौ मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरदो अयथासार गिदिरखाय इयो आलासि जिरायग्रा रुमा आंहालाय बेयावसो थानो लुगैबावदोंमोन ओरै जाबाय लामा नै ओरै देनां ओरैहाय दखान सखान होनो हानायनि माने लामाखौ दोनखाबाय आरोना जोंना ओरै थाबाय गिर्जानि अफिस नै जोंनि रुमा बेनो आयौ दैया सिरिबाय नामा ओमफ्राय नै गिर्जादों एटाचखा जोंना गिर्जा खाथि आरोना लोगोफोर NLC चार्च बियो ओमफ्राय बे जाबाय अफिस ओमफ्राय बे जाबाय जोंहानि न' नै जोंहानि मैथाया लामब्रे जाबाय ओरैहाय दङ दै टेंखि बे जाबाय खख्लिं माथो सिजोबगोन नोंनालाय दै सारनाया ओंखारनोसै आं बेयाव दै गोंजा जाजोब्बायना न'आवथ' दै साराबा जाया नालाय ओंखायनो जोंना बोराया दै सारगासिनो आरोना जेसे हायो दैखौ सारनांगौनो होमबासो मोजां रोजोबै अरोनो आरोना रुम मोनथाम खुनुरुखुम बानायबाय उनाव मोनथिगोन नोंथांमोना इउटुबनि फैसाजों लुदोंना ना कक'आ चक्लेटनि फैसाजों लुदो ओमफ्राय बे न'आ जोंना सरकारनि मोनदेरनाय नङा दे जोंहा सरकारनि न'खौनो मोननो रोङा उनफोरावसो माबायदि जायो मोनथिया मोनोबाथ' मोजांनि बाथ्रा खिन्थु बियो सरकारनि न' नङा आरोना सरकारनि मोनदेरनाय नङा मोनथिगोन नोंथांमोना बिनि बागै आङो मालाबा मोजां सम लानानै नोंथांमोननो क्लियार खालामना होगोन आरोना लोगोफोर गोबाङानो
सानदों आरोना जोंहाखौ सरकारनि न' मोनदों ओंखायनो इदि लुनो हादों मादों होननानै ओमफ्राय सिगाङाव बेयाव न' गैयामोन नालाय ओमफ्राय दा जों आंनि हासबेन्डनि नाजानायजों बा आंनि नाजानायजों बे न'खौ बानायनो हाबाय नालाय किन्तु बियो सरकारनि न' नङा दे नोंथांमोना साननो नाङा चक्लेटनि फैसाजों लुदों ना इउटुबनि फैसाजों लुदों बेखौ क्लियार खालामना होगोन आरोना मुलि जानो मुलि जायोना दे मुलि जानो दे दे मामा मुलि जानो दे ओइ मुलि जानो दे नाव होनलायखायो जोंना फिसाजोआ मुलि जानो नामा होनबा दे मामा मुलि जानि ओइ नावा दे मुलि जानो दे होमबा दे